आरो आदान दंबावोसो Good afternoon everyone. दायो टाइमा जाबाय 12:15 जायगाफ्रा बिराद लेथ्रा जानानै दङ आंनि लैथोमा दा एक्सप्ल'र इउटिउब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय फिन खेबसेबावनि थाखाय दा आं मोनसे हाबायाव थांनो नागिरगासिनो दं मेडाम दांखो लोदोनि फिसाजोनि आतमंगलायाव दा दहाय अखा हाबाय थादोंमोन बोथोरा बेनि थाखायनो थांनो जेबो हागोन मानो होनबा जों गारि बाइकजोंसो थांगोन नालाय मालाय सिखार खालामगोन बेनि थाखायनो दा दुगैनांगौ रेडि जानांगौ ओमफ्राय गिफ्ट माबा माबि लानांगौ ओमफ्राय आंबो फ्रेस आप जानांगौ दासिमबो जेबो फ्रेस आप जायाखैनो बिदिनो दङ उन्दुना दंमोन अखा हाबाय थादों नालाय माथो खालामनो ओरैनो भिडिअ नायला होनबा नै आं बुस्थुफोरखौ एसे जाबस्रांनोसै होनबा गाइस दुगैहैग्रोनोसै दा दुगैखांनायनि उनाव लोगो मोनगोन खेबसेनो फाइनालि गाइस आं दा दुगैखांबाय ओमफ्राय माखौ गाननो माखौ मानो जादों एक्चुअली आं नैबे कटखौ गानलांसै कट सक्स वाट्स ओमफ्राय लेट्स सी माखौ गाननो गस्लाया बे कटआ बे ओमफ्राय जुथाया नैबे फर्मेल शुज औ सार ओमफ्राय दुगैखांबाय दुगैबाय औ ए फाग्ला बिदि बोरै जानांगौ फाइनाली गाइस लुक्स तैयार है सिर्फ वॉच पहनना बाकी है this one माखासे लोगोफोर फैबावनांगौ दंबावो बिसोर फैबानो जों थांसिगोन ज'नो बयबो गिफ्ट लानांगौ बाखि दं ओमफ्राय थांनोसै फाइनालि नै जाय मानसिखौ नेबाय थादोंमोन नै बेनोमोन नै मानसिया दारिमिनाना गुस्थि थख्लाला मानसिया फैबाय दा जों थांगासिनो
सारियालाय मोनबाय नै नैजों थांबा ओरै गसाइगाव नैजों थांबा ओरै दतमा सफैजोबलायबाय बर्थमान नै माबा जाग्राया सानैखौ नेगासिनो दङ एबा आथुरथार माला गारसननो मोनगोन नैलाय मासेया जाखुग्रा नुखायो दा नायबानो नैलाय खुगाखौ नुजागोन दा मास्क गानलायबावा नों बेजों फैनायनि मजाया मोनबाय मानो फैदों मा हजम जानांगौना गिफ्ट लाग्राफ्रा नै गिदिं गिदिं लागासिनो हिनजाव बाजारा कुकार लानानै मानसिया लाजायो ini मिलायबा बाइक हग्राफ्रा नङा एखे एखे मा होनदों मा होनदों लाजासिगोनलै होनदां नों लानोसै किमान itu दामदो फाइनालि गाइस जोङो गिफ्ट शिफ्ट लाखांबाय दा नै थांगासिनो हाबा जाहैनोसै थान्दा थान्दा कुल कुल हाबाया मोनथारनोसै बारा गोबाव गैला दसे थानानै कन्टेक्ट समनि उनावनो जों मोनसिगोन गाइस फाइनालि महल महल नोंदो मा दोनो है फाला नै मन्दिरखौनो आन्दायगासिनो मानसिया बहाय गाखोलायबाय आफैलाय आंलासो जागोनलै मानसिया बे मानसिया नै मानसिया गोमानोबो रोंगौ नै मानसिया नै लकेसन सफैबाय नों समाय खाथारो टीम पुरा टीम अल सेट बेनो एकदम माबा दा लागोन र' आयं दा लागोन हा दा लागोन कफि सा लोंखांबाय मानसिफ्रा जिरायगासिनो आरो आदा दंबावोसो जेबो उसुबिदा गैया ओरैनो बैसोर जाय माबा बिसोर खर' जादों जोंनि थाखाय जेबो उसुबिदा गैया थालिर बिलाइ खनसेबाय हाथासुनि साइज मानसिफ्रा जाबाय अनलाजों नों गोदावबाय आसुला
सोर आं सोङालै बे बुस्थुआव बले आं गैयालै गौर से देखिए आदमी को ये प्लेट देखिए कहाँ से आता है ये लोग कहाँ से आता है ये लोग जाबो नहीं मानसिया जायो ओमफ्राय खेबग्रा बिराद जादों खिन्थु जाबाय ओश मालायनि मोनजाबा मिथिबाथाय मारै होनदों मिथिलाय मालायनि मोनजाबा मिथिबाथाय गफिखायो खुखाया Injarnya udah udah itu lift ayo mama jak dulu nih yang gak ada naik diajar dulu Sahabat deh, sahabat, gendong sahabat. Nih, gue jangan apa, gue ya balik no, nih. Oh ya, betul sama. Nah ini gue jangan, oh sedikit nih, urut kok, oh sedikit. Jin kalau mau kalau mereka nih, orang ini orang. Kart ya bu Kari sajen nilalah Tune ko do khadian ya Hasul apa Menjana ni si musa de ada Hah Ar bukti jam ulu Ya, Ketli थांदोंमोन हारिमुखौ हारिमु लांबाय ओमफ्राय आलदासो हारिमुआनो कालसार आलदामोन बियो बिदिखौ होनबा मा कालसार नांगोन ड्रिंकिं कालसार आंबो नै आंबो बैसिमल' मिथिबाय थादोंमोन आङो बिथिं बिदि जायगा दं मा दं मिथियामोन औ वालखौ देख्रुंदां बैजोंसो वालखौ देख्रुं बायदि मोनदों आङो जानो हाबाया बैजों ओमफ्राय बेयाव स्टेज दंमोन ना हिनजाव गोदान थाग्रा बै बेक साइडजों लामा दंखायोमोन बेजों बिदि नङामोन नालाय जोंना टिमा जाखांजोब्बाय सारमोना मानो फट' खेबनानै गारसिगोन थायोलै आसलनियाव जानजोब्बाय समायखाया नों सुकुरजों समायालै आदा आसलखा नैबे आदानिनो नै देना आदा फननि लोगोरिनि लोगोरा ना मा होनो नै बेखौ लांफाफ्लांसैसोमोनलै फुल लेल' होनदोब्रा दे फाइनालि गाइस हाबाया जाखांबाय थिगसे धुस जाबाय जोब्बाय दानि बयबो थांला जोब्बाय थांनो नागिरबाय थांगासिनो होमबा नोंथांमोना
भिडिअखौ मोजां मोनदोंबा नायलांदो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो बिदिनो आंनि ट्रेभेल एक्सप्ल'र खालामनायनि माखासे भिडिअफोरखौ नोंथांमोना नायलांबाय थादो थारमाने एसेनोसै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय नामा होमबा जय बर' हारिनि